बिटिआरआ पावारा जोबमारबाय नामा दिनै दा बेनो जाहैबाय नै जे बाहारुल इस्लाम होननाय सासे माने क'क्राझार डिस्ट्रिक्ट मेलेरिया अफिसाव कन्ट्रेक्टसल' मावनाय आरोखि बाहारुल इस्लाम दा बिसिनि दायथ'आ बियो माने कनसालटेन्ट बियो डिस्ट्रिक्ट भेन्डर बर्न डिजिज मेलेरियानि दा बे कनसालटेन्ट दा बियो मनिटर खालामनांगौ जायगा जायगा थाङै थाङै माने नायनांगौ बबे जायगायाव मेलेरिया जादों जायाखै दा बिसिनि दायथ'आ जाहैबाय गासै माबा आरोखि जेनेबा बालाजान ब्लक कसुगाव ब्लक दतमा ब्लक गसाइगाव ब्लक बे मोनब्रै ब्लकआव बिसोर नायदिंजोबनांगौ बबेबा जायगायाव सोरबा लोमजादों नामा मेलेरिया जादों नामा आरो मेलेरिया जादोंब्ला बेखौ नायनानै बिसोर रिपर्ट हरनांगौ दिनै देग्लाय एथबां जन मेलेरिया मोनबाय आरो एथबां जन थैबाय बेनि बाथ्राखौ बिसोर रिपर्ट हरनांगौ खिन्थु दुर्भाग्य बे मानसिया बे बाहारुल जायनाखि इस्लाम बियो खुनु मेलेरिया जानायनि रिपर्टखौ हरा बे हरो माने हेल्थ अफिसाव गुवाहाटियाव हरा बे दोनखोमाबाय थायो हरहोआ दा दिनै थांनाय बाराव 1200 पजिटिभ मेलेरिया मोनबाय आरोखि दा बे एरिया ओरैनो एखेबारे बिराद मेलेरिया एपिडेमिक जनखा बियो एखेबारे स्टेट गभर्नमेन्टआ बे एरियानिफ्राय इराडिकेट खालामनो थाखाय मेलेरियाखौ होस्रांजोबनो थाखाय मेलेरिया गैया खालामनो थाखाय अनेक नाजादों दा बे नाजानाय समाव जुदि बे बाहारुल इस्लाम जुदि सासे कनसालटेन्टआ कन्ट्रेक्टसल' मावनाय बे जे दायथ' लायाबा बे मनिटर खालामाब्ला रिपर्टखौ जुदि होआब्ला बेरामा बोरै हामनो दा नै साब्रै थैबाय बेनि थाखाय बे एरियायाव आरोखि साब्रै थैबाय दा बे कमप्लेनखौ जोंनो होदों जों मोनदों दा गथे बेखौ इमिडियेट होखारनांगौ होननानै दा दिनै रायजो राजाखौ कमप्लेन होनानै दा नै होखारनाय बेबस्था लादों दा नै एमएलए रबिराम नार्जारिनि कमप्लेन होबाय दा रबिराम नार्जारिबो बेखौ स्टेटआव नांबाय नांनानै आरो बिटिसिआव नांबाय दा नै दा बिटिसिनिफ्राय बाध्य गोलैनानै बिटिसिआबो बेखौ 12 तारिख 7/2024 बेखौ रिलिज खालामबाय आरो जोंनि बिटिसिआव नोंनि सार्भिसखौ नांलिया नों स्टेटआव थांदो बेखौ स्टेटआव हरबाय 12/7/2024 बिटिसिनिफ्राय बेखौ जइन्ट सेक्रेटारिया रिलिज खालामबाय ओमफ्राय बिनि उनाव आरोबाव नै माबाया क'क्राझार डिस्ट्रिक्ट हेल्थ सार्भिस बेबो आरो 22 तारिख 7आव बेखौ रिलिज खालामबावबाय अफिसनिफ्रायबो दा बे थांनांगौ गुवाहाटियाव थांनांसिगौ खिन्थु दुर्भाग्य मा बे थाङाखै बे गुवाहाटि हेड अफिसनिफ्राय बेखौ मा खालामदों बेयावनो एटेन्डेन्स लाहोनानै क'क्राझारावनो एटेन्डेन्स लाहोनानै अफिसाव एटेन्डेन्स लाहोनानै बेयावनो सहि लाहोबाय बेयावनो होहोबाय ओमफ्राय बिनि बेथनखौ दा बे मावगासिनो दं मोनगासिनो दं आरोखि आरामसे जनानै बे डिउटि मावा जे मावा बेयाव जनानै बे बेथन लागासिनो दं दा बाथ्राया बे दिनै प्रश्नआ दिनै एफा गिदिर पावारफुल बे बिटिआरआ दिनै बे सरकारा दिनै सासे कन्ट्रेक्टसल' मावनाय सासे कनसालटेन्टखौ दिनै माबोरै होखारनो हादिया दिनै रिलिज खालामनायनि उनावबो दिनै मारै आसिमा खोन्थानानै बेयाव फैनानै मारै